खुलुमबाय, स्टुडियाव दं आं किलिकां ब्रह्म। बाथि खन्थाइ सानखौ चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा निज्ला इक' टुरिजिम आरो पिकनिक स्पटआव फालिदों। रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सानखौ बर' थुनलाइ आफादा खन्थाइ सान हिसाबै फालिनाया देग्लाय बाथि खेब जाफैबाय। बेनिनो गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायबो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो सान्तिपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायजों निज्ला इक' टुरिजिम आरो लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव बाथि खेब खन्थाइ सान फालिनाय जायो। रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सान फालिनाय बे हाबाफारियाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय गागि आरो गोदान थुनलाइगिरिफोरजों लोगोसे बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारी आरो आसाम फुटबल एस'सियेसननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोनाबो बाहागो लायो। दुलाराय मुलुगनाङैनो बर' हारिनि गेजेराव मानाव गेदेद रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि थैनाय सानखौ थामहिनबा 5 डिसेम्बरखौ थांनाय 5 बोसोराव बोसोरनिफ्राय जोङो दिनैसिमहालागै खेबबा खन्थाइ सान हिसाबै फालिबोदों बर' हारिया। बिनि गुबै थांखियानो जादों खन्थाइनि गेजेरजों जेरै ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथां मानाव गेदेरा जोंनि बर' हारिखौ सिबिनाय, थुनलाइनि फोथाराव बर' हारिया जे मोनसे गोजौ गोजाम मोनसे हारि, बेखौ फोरमान होबोदों आरो बिथाङा सासे गोगोम दैदेनगिरिमोन बा खन्थाइगिरिमोन बा सुंद' सल'गिरिमोन बा लिरगिरिमोन। बिथांखौ मान बावनायजों लोगोसे गेदेमाफोरखौ मान बावनायनि जा जोंनि सर' बे सर'खौ खालामफिननो जोंहा गोनांथि जाना फैदों हारि दानायनि बेलायाव। मानोना गेरेमसा हारि दानायाव मानाव गेदेर ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि बिहोमाया जोबनो गैया। गतिके बेखौ फालिनाया जोंनि दायथ'। आथिखालनि लाइमोनखौ जोङो हारि सिबिनाय बा थुनलाइयाव खामानि मावनायखौ जों नुनो मोना। नुनो मोना होनब्ला गोरोन्थि जागोन, ओरैनो फकास जायाखै, गोबां दङ। मानोना जोंनि जा गोदान लिरगिरिफोर, गोजाम लिरगिरिफोरजों लोगोसे लिरफानायखौ जों गोबां जायगायाव नुनो मोनदों। गतिके थुनलाइनि आयदायाव बा थुनलाइनि फोथारावहाय जोंनि मानसिफ्रा हार्ड कपिखौ फरायनाय बा लेखा फरायनाय सर'आ नागार जा एसे खम जाबोनायखाय दिनै थुनलाइनि फोथाराव जोंनि मानसिया जे गोहोम दङ, बेखौ जों एसे होनो गोब्राब जाना फैदों। सार, दिनैहाय दिनैनि बे बुब्लियाव जोङो चिरां जिल्ला हिसाबै जोङो सिगां सिगां बर' थुनलाइनि जि हाबाफारि, बेखौ बिथांनि जि 5 डिसेम्बर थैनाय सान, बिथांनि फालिनाय लोगो लोगो जोंनि चिरां जिल्लायाव दिनै दान मोनफ्रोमबो ब्रैथि सनिबाराव जोङो खन्थाइ आद्दा हिसाबै सोलिबोबाय थादों। आरो बे सोलिबोनायाव दिनै चिरां जिल्लानि जि खन्थाइगिरि, लिरगिरि बिथांमोना सुबिदा लानानै आरो सुबिदा मोननानै साफा गोबां खन्थाइगिरि, गोबां लिरगिरिया बांसिन सोरजिजादों होननानै बुङोब्ला 5 डिसेम्बर गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय साना जोबोद माबा दंथारो, ओंथि गोनां। ओंखायनो आं गिबि गिबियावनो दिनैनि बाथि जि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि खन्थाइ सान फालिनाय, बेवहाय आङो सारा गेदेमा सारा सोरगोआव जेरावखि थाया, बेखौ आङो जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' राव आरो थुनलाइ आरो हारिमुखौ जाहाथे गोजौआव थानानैबाबो जोंखौ जेब्लायबो मदद होयो, बिनि थाखाय आङो खावलायनायसो हरग्रोबाय। दिनैहाय जोङो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा बाथि खेब जाबाय। बाथि खेबाव दिनैहाय सान्तिपुर हाथिसार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा नैबे निजोला इक' टुरिजिम पिकनिक स्पटआव जोङो लानाय जादों। आरो बोसोरफ्रामबो जोङो बेबादिनो बेबादि हाबाफारिखौ बे अडिट'रियाम सिङाव एबा सोरनिबा न' सिङाव खालामालासिनो जों बेबादि बायजो बायजो खुंबाय थानाय जादों। এইबारबो जोङो बेवहाय खुंनाय जादों। आरो बे खुंनाय हाबाफारियाव जोङो हाबाफारि हिसाबै फिरफिला दैखांनाय। आरो ब्रजेन्द्र कुमारनि जि सावमुं बहाय बिबार बावनाय, लोगोसे जोंनि थाखानाय जि खन्थाइ आद्दा, खन्थाइ फरायनाय, सल' फरायनाय आरो बायदि रोखोमनि जि थुनलाइयारि आद्दा, थुनलाइजों सोमोन्दो गोनां जेरै हारिमु, मोसानाय मुसुरनाय आरो बहाय दिनैहाय मोनसे मोजां थार हाबाफारि लादेरनाय जादों। बे सान्थिपुरनि हारिमु सिफुं आफादाबो दिनैहाय जोंनो बहाय गावनो गोसो जानानै बहाय गावसिनि मोसानायखौ जोंनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बिनि थाखायबो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। दा जोंनि हाबाफारिया सोलिबाय थागोन आरो सोलिबाय थानायाव दहायनो एसे फोरमायखादों, जोंनावनो मानाव गेदेर DM दङ, बिथाङानो जोंखौ जेब्लायबो थुलुंगा होबाय थानानै जोंनि जि बर' राव आरो थुनलाइ आरो हारिमु जौगाखांनायनि जि हाबाफारि बहाय जेब्लायबो मदद होबाय थादों, दिनैबो मदद होदों। जोङो बहाय बोथिसे ओंखामखौ जोङो बहाय जालायनानै जोङो सानदों 3 बाजि बा 3 बाजिनि गेजेरावनो जोङो हाबाफारिखौ फोजोबगोन। आरो आं खावलायदों दिनैहाय जोंनि बे हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेरजोंनो, नोंथांमोननि फोसावनायनि गेजेरजोंनो जोंनि बे हाबाफारिया जोंनि बुहुमनि गेजेराव गोसारगोन आरो जोंनि आसामनि खना खनला थानाय साफ्रोम बर' सुबुङा जे ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआदि सासे जोंनि खन्थाइगिरिमोन आरो बिनि मुङाव खन्थाइ सान फालियो आरो मोनफ्रोमबो माबा जिल्लाया फालियो आरो दिनै मिरुआबो फालिदों, बेफोरखौ जोंनि चिरां जिल्लाया दिनै फालिदों, बेखौ आसामनि गेजेराव आरो जोंनि भारतनि गेजेरावनो दिनै गोसारगोन, नोंथांमोननि गेजेरजों गोसारगोन मिजिं थिबाय। जोङो बेखौ बर' थुनलाइ आफादा मालाबाबो थुबिलजों हाबाफारि लाफेरखायाखै आरो थुबिलबो गैखाया। जि जायगायाव खुङो जोङो बे हाबाफारिखौ गुदि बर' थुनलाइ आफादनो बिबान हरो। देग्लाय 5थि, बिदिनो जोङो खेबब्रै खुंबोबाय, एबार जों खेबबा जाबाय। बे खेबबायाव जोंना सान्थिपुरनो बिबान हरनाय जादों। सान्थिपुरा बेखौ एकदम गोसो होथाबनानै बे हाबाफारिखौ दिनैहाय मावफुंदों आरो बिदिनो फैगौ बोसोरावबो जोङो बबेबा मोनसे गुदि बर' थुनलाइ आफादनो बिबान हरगोन आरो बिदिनो जोंनि हाबाफारिया सोलिलांबाय थागोन। जेब्लासिम बर' माहारिया थांनानै थायो अब्लासिम बे हाबाफारियाबो थालांबाय थागोन। सार, जों नुनो मोनो थुनलाइनि फोथाराव दानि जाखांफुनाय लाइमोनफ्रा गोबां खम नुनो मोनो बाहागो लानायखौ। जिहेथु गेदेमा जिखुनु ब्रजेन्द्र कुमारनि मख'नानै गोबां गेदेमाफ्रा माने रुंसारि जानानै मुंख्लं। जों बेनि थाखायनो जे खन्थाइ आद्दाखौ जोङो लाबोबाय थादों, जाहाथे जोंनि लाइमोन लिरगिरिफोर आरो लाइमोन थुनलाइगिरिफोर बिथांमोना जाहाथे बेहाय बाहागो लानानै सासे मोजां थुनलाइगिरि जानाय। बेनि थाखायनो जोङो मोनफ्रोमबो दानफ्रोमबोनि जि शनिबार, ब्रैथि शनिबार, बहाय जोङो बबेबा कलेजाव, बबेबा हाइ स्कुलाव, एखमबा बेबायदिनो फोथाराव जोङो जाहाथे कलेजनि गथ'फ्राबो, कलेजाव फरायनाय गथ'फ्रा बाहागो लानानै जे थुनलाइ सोरजिनायावदि बिथांमोनाबो गोबां दायथ' दङ, गोबां बिबान दङ आरो थुनलाइ जिहेथु जोंनि थुनलाइखौ इयुनाव गेवसार होगोना जाहैबाय जोंनिनो इयुननि जोंनि लाइमोनफोर। बे लाइमोनफोरखौनो जोङो भरसा खालामगोन आरो लाइमोनफ्रासो बेखौ साबसिननिफ्राय हामसिन, साबसिननिफ्राय हामसिन खालामगोन। बेनिखायनो जोङो बे हाबाफारिखौ जोङो कलेजावबो लायो आरो जों लेंहरोबो। दिनैबो लेंहरदोंमोन, मोनफ्रोमबो कलेजनिफ्रायबो लेंहरदोंमोन, नाथाय जोङो एसे गेसें नुदों। बिथांमोना मानो बाहागो लानो बायो जों मिथिया। जोङो मिथिगौ बियो फ्राय माने थुनलाइगिरि होनबा आरो थुनलाइनि बाथ्रा बुङोबा जोंनि माबाफ्रानो, गेदेमाफ्रानो एसे माबा आन्दायनानै थानो नागिरो। बहाय थांबा फरायनांगोन, बाव थांबा माबा थुनलाइनि बाथ्रा बुंनांगोन, नै बेबायदि जोंनाव एसे माबा गिनाय माबा मोननाय थायो। थारमाने बाव थांबानो गावनि माबा मान सनमानखौ बायगोन नामा, बेबायदिबो साननाय दं आरो। खिन्थु जोङो लुबैया ना होमबा फंसे फंनै बुंनायानो, बिथांमोननि जि फंसे फंनै बुंनाय बेनो जोंनि थाखाय बिराद माबा थुलुंगा होनाय। बे थुलुंगाखौसो जोङो मोननो लुबैनानै जोङो गेदेमाफोरखौबो लेंहरो, जाहाथे जोङो थुलुंगा मोनो। नाथाय गेदेमाफ्राबो जोंना ओरैबायदि दङ जाहैबाय जे बाव थांबा आङो बोरै खन्थाइ फरायहैनो, आंखौथ' थोनथारगोन आरो गावखौनो जेनेबा फरायनो हायाबा गावखौनो मान सनमान गैयि बादि मोनगोन नामा, बेफोरबायदि साननायावबो हयथ' फैया खोमा, बेबायदि जों सानना लायो। खिन्थु जों लेंहरो। दिनैबो MP सानैखौबो लेंहरदों, MLA गोदानखौबो लेंहरदों आरो जोंना नै फेरेंगा साराथ' बे सासे माबा लिरगिरि, खन्थाइगिरि, थुनलाइगिरिखा। बे हिसाबै बियो जेब्लायबो बाहागो लादों आरो जोंखौ एकदम ओरैबायदि मदद होयो, रांखावरिजोंबो जेब्लायबो मदद होबाय थायो। खारन बियो थुनलाइखौ जोबोद मोजां मोनथारो आरो थुनलाइ गैयाबानो जिहेथु बर'आनो गैखाया नालाय, बर' हारियानो दिनैहाय थांनाया आरो बर' हारिखौ दिनै गोजौ माबायाव जांख्लायाव दैखांनायानो थुनलाइयासो। बेखौ साराबो जोबोद मोजां बुजिगौ आरो बेखायनो बियो जेब्लायबो बाहागो लाबाय थायो। आरो दा आङो खावलायनोसो लुबैदों जे सोंनाय बादियैनो बेबादि जोंनि खन्थाइ आद्दायाव जेब्ला जों कलेजफोराव लायो, जाहाथे मोनफ्रोमबो कलेजआ जोंनि कलेजनि बिबानगिरिफ्रा, कलेजनि जिएसफ्रा, जायफोर कलेजावबो थायो ना होमबा जोबोद लिरगिरिफोर थायो गथ'फोर, बेखौ कलेजनि जिएसफ्रा एसे दायथ' लानानै साजि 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 हरोबा बे माबायाव खन्थाइ आद्दायाव हयथ' गोबां आरो खन्थाइगिरि आरो गोबां लिरगिरिफ्रा जोंनि चिराङाव आरो जोनोम जाबोगोन, बेखौ मिजिंथि जायो आरो। Thank you.